Halibada dongfैयो आरोना माने माखासे गामिनि आफादगिरिफोरा माने लायदों आरोना रंजानो मोसानानै देखायलांसै आरो देखायलांदो गेवलां लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन मोसाखावरि हान्जा लाइमोनफोर दा बे समाव जोंजों लोगोसे दिनैनि बे नैथि साननि बैसागु रंजानाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे जोंनि गामियाव दा आलासि हिसाबै जोंजों बरायनानै दान्दिसे समनि थाखाय नुजाथिफैदों दा बे समाव नुजाथिफैनाय सानै बिनानावमोनखौ आं सिनायथि होनो सानदों बिथांमोनानो जाहैबाय जोंनि गहपुर ओनसोलनिनो दिनैनि समाव ससियेल मिडिया मोनसे जितु फेसबुक पेज बा इउटुब आरो लोगोसे रिल्स बे गोबां जायगा मोनदों जोंनि भारतआव बा जोंनि आसाम हादाबसायाव बा जोंनि बर'नि जि मोनसे टेलेन्टेड जि हादाबसा बिटिआर रिजन बेयावहाय खोब मोनसे सर्स आरो ससियेल मिडिया जायगा मोननाय दा बे समाव जोंनि गेजेराव हाल्दैबारि गेवलां लाइमोन आफादजों जितु हांख्रायनानै सानै बिनानाव मोनफैनो हादों बे समाव आङो जों हाल्दैबारि गेवलां लाइमोन आफादनिफ्राय जों गिबियाव बरायग्रोना लानो सानबाय आरो बे बिनानावमोनखौ आं सिनायथि होनो सानदों बे बिनानावानो जाहैबाय जोंनि गहपुर ओनसोलनिनो जोंनि आसाम अरुणाचल सिमना सेरनि राजगड़ होननानै बुङोबा गोबां मानसिफ्रा मिथिसिनो बे हिसाबै राजगड़नि साखाथियाव थानाय आनन्दपुर गामिनि जोंहा बिनानाव जितु ओरैनो बिथांनि फेसबुक पेजखौ दुमफे गालि होननानै खोब मिथियो बयबो सर्सा सारा आसामावनो दा गोबां इउटुबारफोरजों बिनानावा मोगा मोगि जितु बिथाङा मोनबोबाय थानाय आरो सिना जाना आरो दिनैनि समाव गोबां फेमास बिथांनि मुङा बयजोंबो मिथिजानाय बे हिसाबै जोंनि गेजेराव बिनानावा दंफैयो बिनानावनि ओरैनो अरिजिनेल मुङा आंनि मिथिनायाव खन्थ्रि बसुमतारी दा बे समाव हाल्दैबारि गेवलां लाइमोन आफादनिफ्राय गाहाय नेहाथारिखौ गांसे आर'नाइजों बरायना लाफैग्रोनो खावलायबाय आरो बयनिबो सिगाङाव बिनानाव दुमफे गालिखौ सिनायथि लानो खावलायबाय आरो बयबो जोंनि लाइमोननिफ्राय आखाइ खबना बरायनो खावलायबाय सासे आलासि दंबावो जोंजों लोगोसे दिनैनि रंजानायाव बाहागो लागोन दान्दिसे सम बिथांखौ गोजोननाय जासिबाय बिनानावमोनखौ आरो दालिया जोंनि जितु मोसानाय रंजानाय बे हाबाफारिखौ दिनै नैथि सानबाबो दान्दिसे गावसिनि फेसबुक पेजावनो जा बा इउटुब चेनेलावनो जा बिथांमोनखौ प्रसार खालामनो गावसिनि गोसोबायदि
Boleh. Nó không bị mai biển. Đi nó. Sao bên nó bro? Nó không bị mai này chơi. Nó bị mai này mana kai? Chơi. Ini orang ang video sama ini. Nih, chơi. Gila, nó không bị mai thay cái na. Ini sana ni. Boleh. Beta. Dah.